बियो मा थोरसिफोरखौ मोजाङै सुवा नामालै बे थोरसिनिफ्राय जोंनि फायखानानि खिथु सुग्रा मगा साबसिन साफासिन माथो बारा बुंद्रायबायदां नोङो एसे नोंनि गोसोबोलै बुथारनो आंखौ बेयावनो बियो मा आदा दालियाव दै होदोंना दैयाव दालि गरनै गरथाम गारना रुना होदों फिसखौथ' ओरैबायदि बियो जेन अमा दाउसो होगोन दालाय मा ओंखारखो दै लाव लाव सिरि सिरि जेखौ मोनदों बेखौ होनजाना था नङाबा बेखौनो मोनजाया नङाबो दा बुजायसै नोङो ओरैनो मास्टारफोरनि सायाव खर' गारजा दंखायो आङो आरो नोंनि बेफोरबायदि खोथाखौ खोनानानै बांसिन खर' गारजाबावगोन आङो Cibu sunोबो लथा गैया दा नाबा आया आया मा दैयानो गैला माथो दैयानो गला माथो आया आया मा जाखो आया मबासो जाम जाना थाखो नामाखो दैयानो गैला दा माथो गिदिर सुबावगोन आङो हाथाला उदिया खिनो खोनाया दे लामायाव गलांसिगोन माइसो मोनलाय लांबाय आं आइदि खिना खोना हाथालां आइदि हाथालां उदिखौ आइ सोर दङब्रा सिङाव ला खिनो खोनाया हाथालां ओंखार होद आंसो दङ माबि खिनो ओंखारनाया हाथालालै उदिया साजोबथारबाय माबार खियां गलांसिगोन सांना ओइ दै गैयालै दै गैयाबा माजोंथो हाबनाय नोंलाय आं दहाय फैबा एसे दंमोन दैया एसे गदोंमोन दा दैयानो गैला सैमासोलै नोङो साला कुत्ता थांनो सैमा बारियाव खिना फैथां दा सैमा अमा बुन्दा दै गैयाबा माजों खिगासो दङ होला दैयानो गैलाबा दैयानो जोबोर आं मा खालामनांगौ आंनो खिबुखौनो सुनो मोननायसो नंला रावबो नुवाखैना बेखौ लाबोनायखौ सोर नुगोन लेखानि सिङाव एथेबनानै थफ्ला बोननानैसो लाबोदों आङो बेखौ सोर नुगोन ओमफ्राय सोर लाबोनानै होआ बेखौ गेट खाथिनि दखानदारनि फिसाजोआ ओइ गान्दला सोरबा खोन्थाना हो दे नोंनि साखर नामा आङो आरे नों बेखौ बाद दोनलै बिसिनि माबार आरे मा बुंदों बे साला आरे नों बेखौ बाद दोनथ'दोलै बे माबार बिसिनि दा सोरबासो नुफ्लायलांगोन फैगासिनो थान्दा थान्दा कुलकुला ओइ सिखारलाय ओइ सिखारलाय बांग्रिं आरे ओइ बांग्रिं नङा बारहुंखासो फैदों बारहुंखा बे खिथुआव मा दोनखोमादों नोङो दिरुन जेबो नङा सार बियो चकलेट बिगुरसो दहाय गारहैनो बावनायलाय नोङो ओरैनो हरखाया बेखौ माबि बियो हा माबि सार बिमल बेखौथ' आंबो नुगासिनो दङ बिमल होनना साला मावजि उन्दै गोरलैनि गाइखेर जानाय हाथायानो दाबो बायजोबाखै नोंना आरो दानिफ्रायनो नोङो बिमल जानो सोलोंदों दिनैनिफ्राय जुदि आङो बेबादि जानाय नुबावोब्ला आथिं आखाइ दानस'जोबनानै सैमानो जाहोगोन आङो मिथिबाय साला दाख्लैनिफ्रायनो बिदिनो बुंगासिनो दङ बियो भिखारि कहिका साला स्टुडेन्टफोरनिफ्राय बेबायदि थगाय जायाबानो उफाय गैया बे साला खि बिदै गलायना दिलाय होगोन आं बेखौ आज के लिए इंतजाम हो गया